Borok deh. Berapa di dalam? Hello लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरावनाय थाबाय आङो ब्लग लाबोया बिराद गोबावसै आरोना ओमफ्राय दिनै माने आङो आंनि हासबेन्डखौ लायनो थांनो नागिरदों ससे बे फैगासिनो आरोना दिनै सानसेनि थाखाय न'आव सुथि फैगोन ओमफ्राय आं बबेसिम लायगोन बेखौनो दिनै फिसा ब्लग खालामनो नागिरदों आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो जुदि इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आङो बबेसिम लायो ओमफ्राय नै रेडि जाखाबाय आरोना ओंखारबाय ओमफ्रायो सासे आब' फैगासिनो बेखौ नेदों आरो ओमफ्राय थांनोसै थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि दांगासिनो दाबो बिगानै जा गिदिर स' गाइस फाइनालि दायो आङो जायगायाव मोनफैबाय आरोना आङो माने निउ बङाइगावआव लांफैदों दहाय आं बबे जायगायाव लायगोन होनदोंमोन ना आं निउ बङाइगावआव लांफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो सासे बेवाइनि टिकेट दाना होबाय थादों बेखौनो दसे नेबाय दायो दानखांबाय माबाय नै न'आव थांनो ओंखारबाय स' लोगोफोर नायफालांबाय थादो बिदिब्ला फाइनालि दायो आङो हासबेन्डखौ लानानै फैबाय नै न'आव मोनफैबाय आरोना ड्रेस सिरि गानस्लायखांबाय नै ओमफ्राय दायो ओंखाम इरि संनोसै आङो दिनै सानसेनि ब्लगखौ नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो दिनैनि ब्लगआ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना ओमफ्राय हासबेन्डआ गोजाननिफ्राय फैनाय ना ट्रेनावनो साननै सानथाम जाबोबाय माने ज' ग्रुपैसो फैदों नालाय बिसोरो गावसिनि केम्पनिफ्राय ओमफ्राय दुगैगासिनो आरो बियो दहायो अमा बेदर लायनानै गालांखादोंमोन आरो बेखौनो संनोसै दायो टेस्टि दिनै बोरायजों लोगोसे जानोसै नायफालांबाय थादो दिनैनि ब्लगखौ सल' लाबो जानोसै नै Dia sebentar. Tuh peluk-peluk anak beda dah.
बेखौ दोनबोफिनलायबाय दिनै हानसिगोनलाय ना दिनै सानसेल' फैदोंमोन आरोना मैया ट्रेन नेगासिनो थफ्लाफ्रा बेनि उनाव फैगोन आरो नैबे थांखांबा हाँ न्यू बंगाईगांव मिलेंगे मैं बैठा हूँ